Bu, अमा बेदरा मा दाम? 300. सेरसेयाव? ना दा केजियाव? ए नोंसा बाबायालाय? नों फाननो रोंदो आरो? हा? सोरबा थगायबालाय? हा? ए नों बेपारिसो नामा मानसियालाय? मा थाखोआव फरायो नोंलाय? मा क्लासाव फरायो? कलेज? मा कलेजले? कर'ना पास नामा नोंलाय? हो? गैया बिदार गैया। ए रोंमारदो नोङो? नै बे सियालमारि गामिनि सोमखोर सरगियारि बिथाङा लेखा फरायनो मोजां मोनानो नाथाय मा होनो बिजनेस मावनानै मोजां मोनोनो दिनैयो अमा इसा न'आव बुथारदोंमोन ओमफ्राय बिफाखौ न'आव थिनहरलायनानै नै सोमखोर सरगियारिया गावनो अमा बेदर फानदो 300 थाखानो किल' नांबायानो फ्राय आरो इसे दंबावो आरोना इथिं नालाय मोजां नुदो दे फानबाय था हा